लोगोफोर वेलकाम बैक टू माय बीबी ब्लॉग चैनल नोंसोरखौ दिनैहाय बीबी ब्लॉग चैनेलाव बरायनाय जाबाय। दिनैहाय नोंसोरो बे ब्लॉगाव नुनो मोनगोन दुबुलिबारिनि ब्लॉग खालामनो नागिरदों आङो। थ' चेनेलखौ नोंसोरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम आरो खाथिनि बेल आइकनखौ थुनानै हो। भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालामनो दाबाव। थ' भिडिअखौ नायलांबाय था नोंसोरो लोगोफोर। थ' आरो जाय साबस्क्राइब खालामबाय अलरेडि बिसोरनिसिम थेंक इउ साबस्क्राइब खालामनो थाखाय। थ' नायलांबाय थादो नोंसोरो भिडिअखौ। बै जांसिखौ दाउ बानायनो थाखाय होदों, जायखौ दाउ बानानै बे जांसिखौ दाउ बानायनो थाखाय होदों। दाउआ जाहाथे बानानै एम्फौफोरखौ जायो। दाखालि बानाजों बे माइफ्रा लोमजोबदोंमोन। दा दैयानो गैला नै, हाग्रा रज'नो नागिरदों। बेखायनो आङो दा आलिफोरखौ खोथेफैदों जाहाथे हाग्रा रज'आ। एम्फौबो जादोंमोन, मुलि होखांबाय दा एसे मोजां जाहांबाय। बै गैला दाउफ्रा बिदिनो बे दाउफ्रा थानानै एम्फौफोरखौ जायो। दुब्लिबारि गोजा बिसोरो। आं दा दुब्लिबारि गेजेराव दंफैयो। जोंनिनो माइ बेयो, नैबे नुबाय थानाया बे। बेयाव एसे दै दं, बिथिंहाय दै गैला। बुहुद खस्थ'यै गायनाय जादों, डाबल गायनांदों। बानायाबो खथि खालामदोंमोन, ओमफ्राय गायफिननांबाय। ओमफ्राय दा आरो दैयानो गैला। नैबेखौ एसे एम्फौ जादोंमोन, एसे पातला जादों। बेबादि जानांगौ माइआ। ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै। आङो दा दुब्लिबारियाव फैनानै बेयावहाय गान खोनासङै आलि खोदोंमोन। आलि खोनानै जाहाथे दै थायो दुब्लियाव, बिनि थाखाय आलि खोदोंमोन। ओमफ्राय आलि खोनानै नै ब्लगबो बानायबाय। नोंसोर ब्लगखौ नायनायनि थाखाय थेंक इउ। आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै हो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो। ओरैनो बिदिनो ब्लग नायनो थाखाय। आं नेक्स्टआव मोजाङैनो दुब्लिबारिनि सर्ट लानानै उनावहाय होफिनगोन। थ' थेंक इउ, बाय बाय।